दोलबारि गयबारि सुबा आबादारि आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव गामिनिफ्राय उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। फरायसाफोरखौ फरायनायाव थुलुंगा होनायनि थांखिजों दोलबारि गयबारि गामिनि रायजोफोरा मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दोलबारि गयबारि सुबा आबादारि आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गामिनि फरायसाफोरखौ बरायनानै थुलुंगाखां होनाय हाबाफारि लादों। मिथिहोनाय बादिब्ला दोलबारि गयबारि गामिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै सा 24 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बे हाबाफारियावनो बरमा हिनजावसा फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। लोगोसे उत्तर बाजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सरस्वती राबाब मुसाहारि, दोलबारि अलंबार गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि नमल देउरि आरो गामिनिनो साननो गोरों गुन गोनां मेलेमजिबिफोराबो बाहागो लादोंमोन। And I passed out my HSLC examination from St. John's Higher Secondary Burma with a total marks of 436 out of 600, and my percentage was 72.67%. And I scored only one letter in this one computer science. This one 91 marks. Right now I have not decided since let me pass PO final. So and after that I will decide my future. But I was hoping for IPA. I can join computer science, and after I build myself, then I will go for network marketing. That's my aim. मुङा मिजिं माराम सियारि दलबारि अलंबार हाई स्कुलनिफ्राय 75.5% लानानै पास जादों। नोङो मा आयदाखौ लानानै फरायगोन? आर्ट्सआव लादो। खुलुमबाय, आंनि मुङा जुस्रां रामसियारि। आं बाथौ आश्रम बरिमाखा स्कुलनिफ्राय मेट्रिकखौ पास खालामबाय आरो आंनि पार्सेन्टेजआ 63.33। दिनै जे नोंखौ गामियाव बरायजानो मोननानै माबायदि नांदों? आंखौ गामियाव बरायनायनि थाखाय आं जोबोद गोजोनदों। फैबाय थानाय समाव नोङो बबे आयदाखौ लाना फरायनायनि थांखि दङ? आं दा कलेजाव आर्ट्स लानानै फरायो, पलिटिकेल साइन्स, लजिक, बड', एडभान्स बड', बिदि इंलिस बेबायदिनो फरायो। जिउआव मा जानायनि थांखि दं? जिउआव जायखिजाया साख्रि लानो बेनो आरो। गयबारि क्रिकेट आफादनिनो जानानै आं दिनै गासै फरायसानि फारसे जेरैबायदि 2021 मायथाइयाव जे फरायसाफोरा जि उथ्रिनो हादोंमोन आरो लोगोसे 2022 मायथाइयाव जा फरायसाखिनिखौ दिनै जे उथ्रिबाय, बे फरायसा गासैखौ बरायनो थाखाय दिनै आफादनि गासै रायजो राजाफोरानोखि मोनसे गोसो गुदुं जानानै मोनसे आफाद दिनै जनाय जादोंमोन आरो बे आफादाव बिथांमोननि मोजां मान बावनायनि गेजेरजों लोगोसे इयुननि मोजांथि फरायनायखौ जेन आरोबाव नाजालांनो थाखाय जे मोजां उथ्रिलांनो हायो, बेखौ मोनसे हाबिला लानानैनो दिनै मोनसे आफादखौ जनाय जादोंमोन। आरो बे आफादाव जाखिनि फरायसाफोरा जेरै नुबाय जे गासै फरायसायानोखि गावबा गावनि जिहेतु साननायखौ एसेबाबो बुंफोरथिदों आरो बुंफिननायनि लेखा बायदियैनो आरोबाव जेन इयुनाव जेन उन जोलैयाबो जेन बिथांमोन बायदिनो जे उथ्रिलांबावनो हायो, बेखौ मोनसे आसा खालामनानै जों दिनै बे आफादखौ सामलायलांनाय जादोंमोन। आरो जोंनि आफादा दिनै बयबो रायजो राजाफोरनि बिसोरनि फारसे दिनै मोजां मददबो होनाय जादों। नोंथांमोना बेबायदि जे बरायनाय हाबाफारि बेखौ माब्लाबाफोर आगोलाव लानाय जादोंमोन नामा? आच्चा, बे आफादखौ जोङो थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो जागायजेननाय जादोंमोन आरो बे समाव फरायसाफोरनि फरायनाया एसे माने जेसेबां उथ्रिनांगौ बे समाव माने उथ्रिनो हायाखैमोन। फैयै फैयै दिनै नुबाय जे 2022 मायथाइनि गेजेराव जों नुबाय जे गासै फरायसाफोरनि फरायनाया एसेबाबो दावगालांदों। दिनै नोंथांमोननि गामियाव बेसेबांसो फरायसाफोरखौ बेबायदि मान बावदों? दिनैसिम मान बावनाया गासै 30नि खम जायाखै, जोंनिया 30सो जाबाय। आरो बे मान बावनायनि गेजेरजों गासै फरायसाफोरनि जि थांखि, बिसोरनि थांखिफोरा दिनै जाफुंगासिनो दं आरो बे जाफुंनायखौ नुनानै जोंनि गोसोआबो रंजादों। मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासिनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 10 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय
सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9335293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।